हामबाय मिडिया कै नायथंनाय लोगोनो जतन खाका हामियाफोर दानन्दलाय बिसेसकै बनो बहायकै जे फुनुं मानि बागै नाय बनो हामबाय मारबो तामनि माले ब साकानो फुनबाय चिनि रिया ब खरकसा परितंगो क्लास 9 नो ओंखाय थानानि थांलाय सुखायनो हासार नै सावो ओंखाय कायसे लगी बकरै ब थांलाय सुखाय तंग जावो बेलायखे नि दिनि बर करै जदि नों साइकेलाव कासे रिना गाहैबा बेलायखे हामना हिके बा मा साइटका तामका बुरि बरक हाकसालो सातुं वातै तंगो ताई लेर जरा रगो टाइमरो माया रगो लेवो ताई लामानि तामका हंके ताबुं जरा तो के हामिया हतुक सातुक रग आमते दिबर खिरिं खारां रग आमते रगनो आं वान सुकनायखा आव हंके बनो कासा सातुं दिनानि दरकार तामका हंके परि तंनाय क्लास 9 सका बतेव का हंके परि नाय आं जदि साइकेल रिखा हंके बतेव का हंके परि थं उत्साह मानाय निनाय आं अबहाय के व्यवस्था मा खलाके ताम हंके मानदाय एलाका जेहेतु मानदाय एलाकानि बरक आनो भोट दुइनाय एमएलए नामका आनि ब कर्तव्य तंग नायनानि अमहाय के टुकी ताकी जे मानसा जत पारे आं नाय थानाय ताम हिके सरकार गरिबा आं गिलामा पजा सालेरि इमेया जे मानसा ग्रै थानाय हिनै बनो तिनि साइकेल हो रिया ब का हमका परिथुं ब का हमकाय माध्यमिक हो रेजल्ट का हम खाइतो तम थगो तिनि माहाय के सिनि पादैनि सिनि मेजिक मैडम सपनानि बिसिंति के आं माहाय के सिनि आनि आं सुनक्लाय हो बनो बकासा साइकेल बिनि बेलाय नि दिने आं सामानि परे ब बाहाय के अरेन्ज खालायदो बगै बनो पाइपले हामबाय मारबो अमाहाय निदि बरक न सं रुतुगै याफ्रा माकाय बेलाय हामरि मानाय सिनि जातिनि बागै जतनि बागै न का हामने आं वानसु अबाहाय के बनो याफ्रा बागै बेलाय खानि पाइपले हामबाय बनो ने बर न बगो परि तो ब ताबु बरा खाबो ब आमचाइनि बोल चिनिखाय इगो साउथ शिवनगरता सबसे बिरान थाखानि सबसे कासे रेन्ज क्या चिने मेलनो बिस्केरा पाइपले हामबाय सेकलक माने बाहेर मा दं साइकेल माने तो सम खुशी नों भाई मा दं खुशी न बर नगो श्रीनगर गासिनो ने सेकलक माने तिनि एमएलए नि उद्योग बाय न अमदाय के सुबा माने बाहेर मा दं हा बेले खुशी न एमएलए मेम न बेले हामिया करा आनन्द तो सेबा नों रुम न गगो थांलाय सुखायनो जों जाल बागै अमदाय के जाखबाना आन बुंदे रिया दे